अधिवेशन चलेमानि आरो जों एडिसी पुलिस बिल ते कास्टमारी लॉ जों तबखा बनतैनो दिनै लुकुरक बे किसा कक सालायनाय निरक जतनो सिवो तिप्रा हास्तेव एडिसी फॉर्मेशन माने 38 बोसोर गावै थांखा 38 बोसोर दिनैनो सिनि कायसा ऐतिहासिक दिन दिनै सालसावो नसों 17 नंस बिल जों पास खायै माखा अमसिनि बुबाग्रानि साथार मुंबाय बुबाग्रानि वानसो मुंबाय बुबाग्रा जे सिनि तिप्रासा लुकुरकनो हामख्राय खायनाय हि साथार मानि बागैनो पसिबल जोंहानि बाङै बुबाग्रानो बिलाय खे हामबाय रथायख्लायबो जों नौखा गोबांमा कास्टमारी लॉ नि तैबि कुनु कम्युनिटी चारमा कम्युनिटी नेने मरासिं कम्युनिटी मालसम कम्युनिटी रियां कम्युनिटी जतनो गदोंमा 20-25 बोसोर रंगै बामफ्रोम सरकारनि आमल बरक फाइट माखायखा फेबा जों नौखा आफ्रो जरारावगो कास्टमारी लॉ नो पास खायनायनि बागै जोंनि तिप्रासानि जे लीडर तंनाय राव मोसुबै तंफानो जे पार्टी वो कुसुगो नायकल तंनाय बरक मुसुयानि बागै बरक बार एडिसीनि सीएम ईएम ते लीडर्स रक बाय मालाय चक्कर गुरि लाई थाइफानो 25 बोसोर 20 बोसोर अमहायखे नामै थांखा दिनै जों हानिबाङै खातुमानि कक जे बुबाग्रा तंगै सिटिनि अप कास्टमारी लॉ जों बिल पास होई मानो तानि हंके बुबाग्रा वानसबो जोंनि कृष्टि संस्कृति जोंनि ट्रेडिशन जोंनि कस्टम जोंनि तिप्रानो प्रोटेक्शन खायनायनि बागै जों आगि निसिमि रीति नीति विश्वास खाय फैमानि पयतो सावै फैमानि मानेवै फैमानि अमनो जों मानता रजायनि बाङैनो जोंनि सोसाइटियाव जों अराय परै जावै फै जोंनि आगि खाय फैमानि सिमिनो जों राजा महाराजानि आमलनो जोंनि श्री सिटिनो जों अस्ट्रंखे मानेवै फैमानि बाङै पयतो सावै फैमानि बागै जों तिप्रा हास्तेव ताकसगरा कथां तङै मानो जोंनि सोसाइटिनो सबाय माखा हंखेनो बरक साइमानो जे जोंनि तिप्रा हाव जोंनि दफारावनो सकमावै मानाय हानबाङैनो जोंनि ओ कास्टम जे कास्टमारी लॉ जों आगि निसिमि पालाय फैमानि न बरक मानता रयाखे कदमा उङै दं दिनै त्रिपुरा हास्तेव बनौखा दिनै जोंनि अधिवेशन आं opposition तंनाय मेम्बर नबो हामबाय मारबो तानेखे बरकबो सपोर्ट खायखा फेयाबा जेबा बे अ जागाव पॉलिटिक्स खायनि नायमानि न आं साजागया तानेखे ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि होते कास्टमारी लॉ पास खायनायफो निरक एडिसीआव थाङै सिक्रिवै सिलायति लाथातै निरक कास्टमारी लॉ एडिसी नि न पास खायतबदि आं बनि जागोल निरनो पास खाय रहनाय हाय हनै राज्यनि तिप्रासा हामख्राय मन्त्री हनै चंजानायबो बार नो ओ कक सावै बरनो डिवाइड खायनि नायखा हास्तेनि जतो लुकुरकनो जोंनि तिप्रासा लुकुरकनो आं स्पेशली कयनानि मुसुबो बरक पॉलिटिक्स नि बागैसि जों हायबोखा बाय जोंनि बुबाग्रा हायबोखा बाय जोंनि तिप्रासा लुकुरकनो रनाय हनै वानसगया जदि वानसोई तंखांके बसिखा सिवानी नांगमनी जे ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट स्टेट नि गवर्नमेंट ऑफ स्टेट नि ओ कास्टमारी लॉ नो पास खायरना ने खारिया बनतै पॉलिटिक्स खायनि नांगिया तानिके कास्टमारी लॉ पास खायने एकमात्र एडिसी न डिस्ट्रिक्ट काउंसिल नि प्रोविजन सुजाक दंगो एकमात्र कास्टमारी लॉ नो पास खायमेने एडिसी सी जों एडिसी गवर्नर नि थाने रहनाय गवर्नर एसेन खायखा हेंके न अम एक उङै थांनाय किन्तु अर राज्य सरकार नि जे तिप्रासा हामख्राय मंत्री जे बाबे अमनतै जलगुला राजनीति खायनि नायमानि अम बिलायखे निंदा खायजोंने जेक दिनै आं कन्डेम माखायो माहाय डार्टी पॉलिटिक्स खायमानि बागै दिनै आं सानानि मुसुबो जे जोंनि बुबाग्रा और जागा कोनो पॉलिटिक्स खायनानि बागै कास्टमारी लॉ नो पास खाया बिल पास खाया
जों अर पॉलिटिक्स बहुत मानानि बागै पास खाया फियाबा आं कायसा कक सानानि नाम जे एत बছর 15 বছর 20 বছর 25 বছর ধরে লড়াই খাই ফাইতে তিনি गोबांमा कम्युनिटीनि हेड अफ मासाखा একটা কাস্টমারি ল ন পরীক্ষা রতে 25 বছর কাওই থাंखा তিনি সি পাস হनै খাতुंजानाय बुतंग सिनि कम्युनिटीनि हेड तंनाय रक सिनि अक्रा रक सिनि कास्कु रक सिनि कारबारी रक তিনি বড় বেলাইखे खातुंजाखा तानि के 25 বছর 15 বছর বড় পরীক্ষা রমানি ताबक सि पास हनै आगे नेतारनि चक्कर गुरिते बरनि इच्छा तंफनो मनोबल पाइ थांखा जे जोंते कास्टमारि ल मालिया हनै हानिबां आं सानायनि मुसुबो दिप्रासा लुकुरकनो तैयै पॉलिटिक्स खाया हनै जारा सानाय दङ आं सानायनि मुसुबो बर पॉलिटिक्स खायो बहुत मानानि बागै फियाबासिनि बुबाग्रा बहुत मानानि बागै पॉलिटिक्स नि बागैया अ जागाव सिनि दिप्रासारनो निजेनि अधिकारनानि बागै सि जों कास्टमारि ल रौ तमाके जों बुसिथाय सिनि ओ पार्टिंखा सिनि दफानो गाहाम खायनायनि बागै सि सनाम जागो अ जागाव दिनि कास्टमारि ल माव हनै खातङै दिप्रामा थानो बरनाय हनै बाक्सा वानसो फातंना आं बरनबो सानानि मुसुबो ओ कास्टमारि ल नि बागैया सिनि दिप्रासा लुकुरकनो जतनो प्रोटेक्शन खायमाना हिंखे सिनि महाराजासि जों महाराजानि नेतृत्व सि बेबा सिनि कास्टम होइते सिनि अधिकार होइते बसकांगो सिनि ग्रेटर दिप्रालेण्ड उन्थो जों मावै मानाय पार्टीनि विलिंगनेस गरि हिंखे कुनो किसु समाजनि बागै हामख्राय फाया हानिबा आं सानानि मुसुबो जे पार्टी दफानो गुबै हामख्राय रनाय हनै विलिंगनेस गना महाय पार्टीनो चिनि जत लुकुरकबो सिनेवानि नामो तिनि ओ कास्टमारि ल न तैयै जे राजनीति खायनाय रनो सिनेवानि नामो जे बर इच्छा करै छुदु बुरमानानि बागै राजनीति खाय हनै बरनो सिनेवानि नाम आं हानिबा कयनानि मुसुबो हास्तेनि जत लुकुरकनो सिनि बुबाग्रानो जों हामबाय मारनाय सिनो महाय कायसा ऐतिहासिक सालसा दिनो 14टा कम्युनिटीनि कास्टमारि ल तै फायो माने अनेक बड़ बेपार हायसि बै अमाहायखे वानसोइ माया जे सालसा दिनो 14टा कम्युनिटीनो कास्टमारि ल बिल पास खायमाना हनै फेयाबा जों कलाइसा खलायैनो इच्छा तंमानि बागै खायै रखा जदिও जों कष्ट माखा बनो खायनायनि बागै सामु खायनायनि बागै चिनि ऑफिसर रक चिनि पिउ ल रक अनेक कष्ट खायखा चिनि ईएम रक ब्लेक कष्ट खायखा बरनो चुबानि बागै तेबो हामबाय मारो समाजनि जत अक्रा रनो बरगो सागथारै जोंनो कोऑपरेशन खायै बरनि इच्छा न फनुक फायै जोंनो सहयोगिता खायमानि बागै बरनो हामबाय मारो तिनि चु अधिवेशन ते कायथाम बिल तंगु ओ कायथाम बिल सिनि पुलिस सर्विस रूल 1997 नो पुलिस एक्ट पास हुई थांखा आं हायनो सारि मुसुगो 1997 नो पुलिस एक्ट पास हुई थांखा फेबा रिक्रुटमेंट खायनायनि बागै बनो नायकेनि खायनायनि बागै सर्विस रूल्स नानानि नांगो 1997 नि फराय ताक्सिक जरा बिल सना जायाखो दिनै जों 17-20-21 डिसेम्बर 2021 नि सिमी अमनो तिनिसु जरा 10 दिन आलोचना खायखा प्रोविजन तंगो 10 दिन आलोचना मा खायनाय हिनो पुलिस बिल बाय जों बसकांगो साख्रि नायमाना पुलिस साख्रि नायमानाय बनि बागैबो जों हामबाय रनानि नांगो चिनि बुबाग्रानो कारण ब मुसुगो चिनि दिप्रासारनो एदिसिनि पुलिस वानवै रनानि बागै चिनि प्रोटेक्शन खायनाय के चिनि निजेस्व पुलिस नांगो अमो जतनो साइमान तिनि चिनि दिप्राजोग रक जेबाबे रंफ्रे जागो बुथार जागो उग्रपन्थीनि मंगरवै बुथार जागो कवै नेनि सिकाव हनै तवै बुथार जागो कोनो विचार माया हानिबाङै चिनि ओ पुलिस बिलाइखे चिनि बागै नांगो चिनि दफानि बागै पुलिस निजेस्व पुलिस तंखांखे चिनि बागै टेकिसा सेफ उंनाय हानिबाङै जों ताबाव पुलिसनि ओ बिल पास खायमानि बागैबो उंमानि बागैबो चिनि बुबाग्रानो हामबाय रथाय गलायबो बुबाग्रानो बिलाइखे हामबाय निरबो जतनो बुबाग्रानो हामबाय रबायदि
tini police bill pass mani bagai tei bosini village committee election ni tongo nini counting place counting agent oma hairok jeng agi nogo edisio village committee ni vote khanke counting baire ni bororo phatar area ni bororo party thasa hme toi phei counting khai pe nge bo bataw sing thik khai ke oma ke chini tei kwbangma bill tongo to bojak discussion khainai kho financial law jeng obonai tini jeng o oitihasik din 14 ta customary law 3 ta bill pass khaimani bagai omo kaisa itihas tongnai 38 বছর edisio niro nai nai di salsa salo waisa अधिवेशन चले मानिwo tabo haike 17 ta bill kuno dino pass niya kho ulobo ang asa khayo pass niya nai hanai kaisa oitihasik din ngui thangkha chini o bobagrani netrite ti pramothani kaisa party ang joto lukurokno koinani musu nironi support nangu subachu nangu financial chini ti pramotha strong ungkha hangke chini do phani bangai hamkhrai phainai chini greater tripura land ni movement bu tei bu strong nai chini adhikar ki philei chungmana lekha hambai khulumbai ke